Hello guys, आंनि YouTube चेनेलखौ नायलांदो माइ हानाया माबोरै दिन्थिलांनोसै अब्ला स्टार्ट खालामसै नायलांदो नायलांदो लोगोफोर आंनि माइ हानाया बोरै जादों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो लोगोफोर माइ हानांगौलै उपाय गैया माइ हानांदों माइ बोथोरनि माइ हायाबाबो मोनजाया नालाय ओंखायनो माइ हानांबाय आरो बेखा दंबावो आरो माइ हानो माबायाव बिफा बाबा हादों आदार बिजार नै जोंनि गामिफोरखौ नायलांदो हागासिनो माइखौनो आबौआ माइ हादोंलै माइ हादों गोलोम बोथोर गोलोमजोब्बाय आङो माइ हानायानो दे बिदिब्ला दोनथ'नोसै माइ हानायखौ बारा गोबाव भिडिअ खालामनो थानो हानाय नंला बाय बाय